आंनि गथ'फ्रा हौवासा गोजा साब्रै बिसोरो दायो मालायनियावसो उन्दुयो जाहा न'आनो गंसेल' जिलाला बायला जोबनाय बेखौनो बिदि खामनानै होदों आरो बिथाङा आंनो न'खौ नांथारगौ होननानै आङो सानदों न'खौ लुथारनांगौ होननानै होनांगौ होननानै आङो सानदों आरो बोसोरथाम जाबाय आंनिया मुकुट दैमारि आंनि रुपालि बसुमतारिनियाव फैसाया आङो केस्टि मोनथामखौबो दिहुनना हरजोब्बाय ओमफ्राय बियो लांजोब्बाय आरो फैसाखौ मुकुट दैमारि जोंनि बोरलागुरिनि बोरलागुरिनिनो बनायगोन होननानै बुंबाय थादों नाथाय बियो बनायनानै होआखै आं बुंबाय थादोंमोन जोंनि न'खौ बनायनानै होनांगौ होननानै गासैबो रायजो राजायानो बुंदों होननानै नाथाय बियो गनायनानै लायाखै दासिमबो ओमफ्राय बेयाव आङो रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन खनसे रिकुवेस्ट खालामबाव होननायखाय आङो बेखौ लामा सामायाव लोगो हमनानै आं रिकुवेस्ट खालामदोंमोन बियो खोनासङाखै बनायनानै होगोनल' होननानै बुङो आहा दायो थाखा फैसा गैया फिसाजोनि कलेज फरायनायाव एडमिसन खालामनायाव आहा फैसाया थांजोब्बाय होननानैसो बियो बिदि बुंदों फिसाजोनि फरायनायाव बाहायदों होननानै बुंदों आरो बियो औ ओहो जोंहा मालिकआ ट्राकआव हाजिरा मावो आंनि गथ'फ्रा हौवासा गोजा साब्रै बिसोरो दायो मालायनियावसो उन्दुयो जाहा न'आनो गंसेल' जिलाला बायला जोबनाय बेखौनो बिदि खामनानै होदों आरो बिथाङा आंनो न'खौ नांथारगौ होननानै आङो सानदों न'खौ लुथारनांगौ होननानै होनांगौ होननानै आङो सानदों आरो जानायमोन जोंनि न'खराव ओरैबायदिमोन जोंहा दा सरकारनि न' मोनदोंमोन बेखौ कमप्लिटहै मावासै आद्रा मावनानै दोनबाय आइनि नामावमोन फुलमनि बसुमतारि गामिया बोरलागरा हरसिंगा प्राइमारि बिसिडिसिया हरसिंगा ओरैनो बोसोराथ' आं बावबायलै अनुमान बोसोरसेथ' बारबाय बोसोरनैयानो जासिगोनदां देर बोसोरखौनो हमदो देर बोसोर बिदि जानानै दङ बेखौ मावनो थाखाय आङो खावलायदों बानायग्राया जोंनि बे सुमाफारानि बाबु पेटला होनो जोंफोर गामियाव बाबु पेटला होनबा गासैबो मिथिजोबो बियो मावदोंमोन दायो किस्ति मोननैखौबो लाना थांबाय फैसाखौ आइनिफ्राय बिनानै जोंबो मिथियासै बिनिफ्राय लाना थांदों दायो बेखौ आङो खावलायदों बिथांमोना मावनानै गोख्रै होनांगौ आरो जोङो नेदोंमोन 6 मास 7 मास जाबाय जोङो नेनानै दाबो माविखाय जोङो बे जा सारमोनखौ निउसलेटरनि जुगिदिहै जोङो लिंहरनाय जादों जोङो न'खरथामजों रायज्लायनानै फैबाय बियो फैनायालाय नायफैदों बियो बनायगोन र' माबा जब कार्डनि फैसाया हाबाखै ना मा बुङो बिदि चेयारमेनजों माबादों फैदोंमोन सानसेखालि जिआरएसजों बिथांमोना लुना जोङो मावना होगोन दे होननानै बुंदोंमोन बिथांमोना जोङो दासिमबो मावाखै आरो ओरैनो 6 मास 7 मास जोङो नेबाय जोङो अननानै नेबाय आरो मावगोनदां होननानै बिथांमोना दासिमबो मावाखै मानो थाखाय मावाखै जोंखौ ओरैनो बेंग्रा साननानै मावाखै नामा बिदि साननानै जोंनि गोसोआव दाउट जानानै दङ जोंबो दायो जोङो मावनांगौ होननानै जोङो लुगैदों आरो कमप्लिटहै मावनांगौ दा बावैनो सप्तानैनि गेजेराव मावनांगौ आरो न'आ गंथाम जों बिदा फंबाय साथामनि न' गंथामबो एखे गंसेया ओरैनो माबा लिंटार मोनहैबाय अबसे बेखौ दासिमबो मावफुङा बेनो फार्स्ट किस्तिमोन मावनाया मोननाया बे गासैबो जाजोब्बाय
फैसाखौ लांजोब्बाय बिथां गासैबो जाजोबनानै न'आव दायो उन्दुनो मोनबाय जा जोंनि फंबाय 3 नम्बरा दायो न'आनो गैया बिथांमोनहा परियाला साब्रै फिसाला हौवासा गोजा बिथांमोनहा मालायनियावसो उन्दुनो गोनां जायो आरो जाहानियाव नैयाव सासे उन्दुयो आरो दा दसे बेलेगनियावसो सानैया उन्दुगासिनो दङ साथामा दायो जोङो बनायना होनांगौ बेखौल'सो लुबैदों